फुंजरन सिमी 14 बुजंगनगर वाखिनगर बायजे लुवाजि जागै खायसे बाइक रेलि खालायजानानै थाङै दङ अ बाइक रेलि सारा समुद्र 14 बुजंगनगर वाखिनगरनि जे 17टा बिसि दंमोन जत बिसिनो जत बिसि तियो जों थाङै अ बाइक रेलि खालायजानाय अ बाइक रेलि खालायमाने मेन कारण गमनो जे 27 तारिखनि जोंनि जनसभा कटरंना थाङै दङ लु बुथुम बान्दा बुबाग्रानि लिडारशिपनि बिसिंथि आसबल मयदान 27 तारिख सिङाव जत तिप्रासे मिलिसिन थानसानि फान फुनुंनाय तेयारो थांलायनाय हमबायनो अमनो प्रचार खायना बागै नग नग जाते खबर सगिना बागै गामि गामियाव जाते खबर सगिना बागै न जों दिनै एनाउन्स खायमानि बिसिंथि खायसे बाइक रेलि खालायजाका 14 बुजंगनगर वाखिनगरनि एमने जे बर थाङै पाइने बर थाङाबा अमो 17टा बिसिओ काजाकनाय अ बाइक रेलि तामु 11:30 तामखा 11:30 सिमी अमो प्राय जों लेफुङा हातिन सिमी चेंलायखा अमो पाइथा गंगाय लास्ट राचनतै बाजार थाङै पाइने